बे कुइसनाव मा होनदोंनाय ₹4800 खौ राम, श्याम आरो कार्तिकनि गेजेराव 4:8:3 आव राननांगौ। रानखांनायनि उनाव श्यामा बेसेबां रां मोनदों जों बेखौ दिहुननांगौ। होमबा जों बे कुइसनखौ सर्ट ट्रिकजों मारै सानगोन नाय। जोङो बेहाय श्यामनिखौ दिहुननांगौ। होमबा नायदो बेहाय श्यामा बेसेबां बाहागो मोनो। श्यामा नाय बेहाय गेजेराव दंना राम, श्याम, कार्तिक। होमबा बे रामनि जागोन, नैबे श्यामनि आरो नैबे कार्तिकनि। होमबा जोंहा श्यामनिखौ दिहुननांगौ। होमबा श्यामनि बाहागोआ बेसेबां 8। बेनिखायनो जोङो 8 खौ लिरनोसै। श्यामा 8 मोनगोन नालाय, ओंखायनो जोङो 8 बाहागोखौ बेयाव लिरबाय। डिवाइडेड बाय नैबेसोर मोनथाम नाम्बारखौ दाजाबदो। होमबा दाजाबाव बेसेबां मोनगोन? 15 मोनगोन। 15 इनटु बेसेबां फैसाखौ राननांगौ? 4800 खौ राननांगौ। ओंखायनो बेहाय 4800 खौ लिरसै। दानिया नाय, दानिया आङो मा खालामगोन? नैबे लास्टनि लाथिख' मोनसेखौ खोमोरनानै मा लिरगोन बेहाय? इनटु 10 लिरगोन। मानो? केलकुलेसन इजि जानायनि थाखाय। एबार 5 जों दाननो गोरलै जानोसै ना। 5 जों बेखौ दानोबा 2, 5 जों बेखौ दानोबा बेसेबां थागोन? 3। बे 3 जों 480 खौ दानहरदो। बा दानोबा बेसेबां थागोन? 160। दानिया मा थाखो? बे 8 थाबायना। बे 8 खौ नैबेबो 2 थादों। होमबा 8 जों 2 खौ सानजाबहरबा बेसेबां जागोन? 16 इनटु गोजौआव मा दंबावो? 160। बे 0आथ' फैखागोन। दानिया बे 16 इनटु 16 जाबायना, 16 स्कुवेर जाबाय। बा 16 नि स्कुवेरा बेसेबां जायो? 256 जायो। होमबा श्यामा बेसेबां मोनगोन? 2560 मोनगोन। होमबा नायदो बे अबे नाम्बार अपसनाव दङ? अपसन नाम्बार डि आव दं। अपसन नाम्बार डि आ बेनि कारेक्ट एन्सार जागोन। बेहाय कुइसना मा होनदोंनाय? स्मलेस्ट नेचारेल नाम्बार दिहुननांगौ जाय 26, 8, 11 and 13 जों रानजायो। होमबा जों बेबायदि कुइसनखौ मारै सानगोन नाय। जाय नाम्बारखौ दिहुननांगौ बे नाम्बारा 26, 8 आरो 11 जों रानजायो नालाय, जोङो ओरैबायदि साननोसै, जिखुनु जाया मोनसे फिसासिन नाम्बारखौ लानानै बे अपसनफोरखौ नायनोसै रानजागोन ना रानजाया। जुदि जिखुनु जाया बे मोनब्रैनि मादाव जिखुनु जाया मोनसे नाम्बारजों रानजायाबानो बे बेनि एन्सार जानो हाया। जों बेखौ अपसन एलिमिनेट खालामनो हागोन। होमबा नाय, जोंना बेहाय फिसासिन नाम्बारा बेसेबां? 8। होमबा जोङो 8 जों राननानै नायनोसै। होमबा फार्स्टनियाव नाय, अपसन नाम्बार ए आव बे नाम्बाराथ' अडसो, खिन्थु जों माजों रानगोन? इभेनजों। होमबा बेथ' रानजाखानाय नंखाया। ओंखायनो बेयो मा? केन्सेल जाबाय। अपसना एलिमिनेट थांबाय। नेक्स्ट जोङो 8 जों 1082 खौ रानगोन। बेनि सिगांनो राननायनि सिगां मोनसे कनसेप्ट खोन्थानि, बेनो जाबाय मा? जिखुनु जाया डिजिटनि नाम्बारानो जाया मानो, जुदि 8 जों रानजानांगौबा मा जागोन? लास्टनि 3 डिजिटआ 8 जों जुदि रानजायो, अब्लानो बे नाम्बारा 8 जों कमप्लिटलि डिभाइड जायो। होमबा नाय, बेयो 4 डिजिटनि नाम्बार ना। होमबा 3 डिजिटखौल' लागोन जों, मोनथामल' डिजिट लागोन। मानो होननानै बुङोब्ला 8 नि डिभिजिबिलिटि रुलानो मा? लास्ट 3 डिजिट्सआ जुदि 8 जों कमप्लिटलि रानजायोबा बे नाम्बारा 8 जों रानजायो। होमबा नाय, बेहाय लास्ट 3 डिजिट्सआ मा दं? 082। होमबा जोङो 0 खौ बाद होनोसै। होमबा 82 आ 8 जों रानजागोन नामा? नाय, 82 आ 8 जों फुरा रानजाया बियो। बे मा जागोन? 2 आद्रा थायो। बेनिखायनो बे अपसनाबो जाला। दानिया नैबेखौ अपसन नाम्बार सि खौ नायदो। अपसन नाम्बार सि आव लास्ट 3 डिजिटआ मा? 126। 126। बे 8 जों रानजागोन नामा? नाय, 1 9 फैगोन। होमबा 4 6
दाइन सानजाबा 40 होमबा बेहायबो 6 आद्रा थाबाय होमबा बेबो रानजाला होमबा जोंना मोनसेल' अपसन आद्रा थाबाय होमबा बेनो कारेक्ट एन्सार जागोन बेबादि कुइसनाव जोङो जिखुनु जाया मोनसे फिसाखौ लानानै राननानै नायनांगौ मानो होननानै बुङोबा जाय नाम्बारखौ जों दिहुननांगौ बे नाम्बारा रानजाथारनांगौ नालाय बे मोनब्रैबो नाम्बारजों रानजानांगौ नालाय जिखुनु जाया बबेबा मोनसेजों रानजायाबानो बियो एन्सार जानो हाया